खुलुमबाय आं नैबे बगेमारि गामिनिनो सासे आइजो आं बेयाव हाबा जाना फैनायनिफ्रायनो नुफैबाय आङो बे गामियाव जिबायदि जोंफोर बेयावनो फुजा पाताल होनाय होरिनाय गासैबो खेला धुला गेलेनाय होरिनाय गासैबो जों बे बगेमारि गामिनि बेयाव बे अंगनबादि हा माबा न' सेन्टार लुनायनिफ्रायनो जेंनाया फैदो बेयाव बे भारेगावनि साब्रैसो मानसिफोरा फैनानै बेयाव बाथा होफैदो अंगनबादिखौ न' लुनायखौ ठिकादारा न' लुनायाव बेयाव जोफायनो नागिरदो धमकी होफैदो बेयाव न'खौ लुबाबो दादागिरि खालामफैदो बेयाव जोंफोरो बेयाव माबादोंमोन जों बाथा माबादो बिसोरनो जोंनिनो हा जों जेब्लाबो बेयाव होनो हाया जोङो भारेगावनो जों जेब्लाबो होआ बे हाखौ इदि होननानै जोंफोरजों इसोरो माबादो नांलायनायाव जोंफोरो जोंनि आइजो माहारिफोरखौ बिराद गिदिर बदनाम होदों मानोना बिसोर होनदों जोंखौ एसे मा होनो गावसोरखौ अपमान होदों ओरै होननानै जोंखौ बुंदों आरो माने जोंखौ जिहेतुहे जोंखौ दख'ना खुनानै देखायदों गावसोरनो माबा मोनसे गावसोरखौ इदि होननानै सासे गाज्रि बेबहार खालामदों होननानै जोंनि सायाव माने इसोरो पेपाराव होदों निउसाव होदों बिसोर ओमफ्राय इसोर नंखाय गासिबो जों इफोरबायदि जेबो खालामाखै बिथांमोनहा जोंखौ नैबेनिफ्राय नैबे लङानिफ्राय हाखरनिफ्राय माने इसोरो जोंखौ नारसिननानै फैदों जिहुते इसोर जोंखौ फार्स्ट दिननिफ्रायनो भिडिअ खालामगासिनो बेनिफ्राय इनि नेक्स्ट दिना आरो जोंनि माबायाव नायनो फैदोंमोन आरो इनिखौ जोंनि गामिनिफ्रायबो सासे माबाया बिथां मा होनो मास्टरमोन आरो बियो इखौ एसे सापर्ट हिसाबै माने जोंनि उनाव फिउचाराव जों माबा मोनसे प्रुफ हिसाबै जों दोननो होननानै भिडिअ खालामदोंमोन दा बिथांखौ होसोना फैनासो गुन्दागिरि खालामनानै माने बिथांखौ बिखायाव हमनानै नाख्रांफैदों बेवहाय जोङो जोंनि हौवा मानसिफोरा रावबो इखौ आवगायना फैयाखै बिनि उनावहाय माने आइजोफ्रानो आवगायदों जाहाथे आइजोफोरखौ आवगायबा हथादनो इसोरो माबा मोनसे खालामनो हायाथो ओरै होननानै सिगाङैनो जोङो आइजोफोरा माने सिगां होननानै फैदों आरो बिनि उनावहाय इसोरो मा खालामदों जोंखौ बिराद नाख्रेबदों इसोरो धमकी होदों माने पुलिसनि सिगाङावनो माने इसोर होनदोंखि जों गामिखौ हरजों हर सावजोबगोन होननानै इसोरो धमकिना होदों बेनि उनाव ओमफ्राय जोंखौ बिराद नोजोर होदों इसोरो जों बाजाराव थांनो हाया जादों माबा मोनसे जों खामानि मावनो हाया जादों जाहाथे जों बर' गामि नङा होमबा बियो जोंहा एसे एनै एसे बेबखाय माबा मोनसे दं ओरै होननानै इसोरो सरकारनिसिम मा खावलायनो सानो जों बेखौनो खावलायनो सानो जोंनि सरकारनिफ्राय माने जोङो बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ मानो होनबा बिसोरो जोंखौ बिराद नाख्रेबगासिनो दिनैल' नङा जों जेबो माबायाखैमोन आगान सुराखैमोन इसोरनि सायाव जों सिरि सिरि नायनानै दंमोन आरो माने जों इसोरखौ जेबो अयथासार खालामाखै बिसोरो फार्स्ट दिननिफ्रायनो जोङो नायनानै दं जोंनि रायजो गासिबो नायनानै दं बेनिफ्राय जों बिराद सिरियै नम्र भाबै जोङो दंमोन आरो बिनिखायनो इसोरो जोंखौ सानफ्रामबो अयथासार खालामफैबाय थायो जों गाग्लोबनो नागिरदों माने जोंखौ जेबो रोङा बर' इसोरो जोंखौ माने ओरैनो गोलैसोनानै थानाय गोदोनि दिननि बायदि जोंखौ बर' होननानै साननानै बिथांमोना जोंखौ माने सानफ्रामबो फैनानै एरथुफैबाय थायो फार्स्टआवनो जादोंमोन जोंनि गाव राजा जिहुते जों गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौनि दिननिफ्रायनो बे फुजाखौ होनाय बिसोरनि दिननिफ्रायनो जों गोदोनि दिननिफ्रायनो फुजाखौ होदोंमोन बिनि थाखाय बिथांमोनहा माने सेख'नो नागिरदोंमोन इखौ जोङो खबर मोननानै जों रायजोआरि गासिबो जों लोगो जानानै हौवा हिन्जाव लोगो जानानै माने बेवहाय जोङो जिहुते जोंहा गोथार नांगौ नङा होमबा जोंनि गाव राजा थानखौ जोंनो गोथारखौ नांगौ जिहेतु नोंथांमोना रायजोनिफ्राय मा सरकारनिफ्राय मा लुबैयो नोंथांमोना सरकारनिफ्राय जों दा बे भारेगावनि गासैबो रायजोआनो जोंखौ बिराद अयथासार खालामबाय नालाय बिनि थाखायनो जोङो बिसोरनि सायाव गोख्रों राहा आरो गोख्रोङै एक्सन लानो थाखाय रायजोनिसिम जों खावलायदों बेनिफ्राय आरो मा गासिबो माने जोङो सान्थि थानो मोन्थों जिहुते जोंनि देनां गोदोथ' जानानै थांबाय जोंनि दिनावबो जानानै थाबाय बेफोरो जोंनि फिसा फिसौनि दिनाव बा बिसोरनि दिनाव माने आजादि मोन्थों उदांस्रि मोन्थों बेखौ जों खावलायदों आरो बिथांमोननिफ्राय दा बेखौनो जोङो माबादों खावलायदों राहाखौ लुबैदों माने दिनै बड'लेण्ड रादाब ना बिथांमोना बिनि थाखाय जोङो बिनि गेजेरजों फोरमायहरनाय जाहैबाय दा बिथांमोना जोंखौ अनसुंथाइ होनानै बयबो जाहाथे जोंनि बर' समाजाव गोख्रों राहा लानानै बा गोलैसोनानै थायाथों बा माबा मोनसे दुखुआव सहायनाङाथों मालायजों आनि थानि खालामजायाथों होननानै बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाहैबाय दिनै नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों खावलायहरनाय जाहैबाय आरो बर'नि गोबां संगठनफोर दं बिसोरमोनहा राहा लायाखै नामा बिनि सायाव
राहाथ' दा जों ओरै बिथाङै निउसाव माने निउसनि हिसाबै दिनै खौरां बिलाइनि गेजेरजों दिनै नुनानै दिनै बिथांमोना जोंखौ खबर लानो फैदों मा जामारदों मानो नोंसोरो सिरि दं मानो एक्सन लायाखै होननानै बिथांमोना माने जोंखौ माबा फैदों आरो इयाव हेफाजाब होनो फैदों खौरां लानो फैदों माने जोंखौ हिम्मत होनो फैदों आरो माने नोंसोरो गोख्रों जा नोंसोर सिरि दाथा ओरै होननानै गोख्रों जानो थाखाय जोंखौ हिम्मत होफैदों आरो माने बिथांमोना মই তাৰমানে 198 নং অংগনবাড়ী চেণ্টাৰ বগেমাৰী মই ইয়াত ৱৰ্কাৰ হয় এজন তাৰপিছত আৰু ইয়াতে নতুনকৈ আমাৰ মডেল চেণ্টাৰ এখন আহিছে ST ৰিজাৰ্ভ কোটা এইটো মোৰ এৰিয়াত এইখিনি পৰে তাৰমানে যেতিয়া মডেল চেণ্টাৰটো বান্ধিব খুজিছে তেতিয়া মানে ঠিকাদাৰক আহি দাবী ধমকি দিয়ে আৰু তাৰমানে বান্ধিব নিদিয়ে এইটো ভাৰেগাঁৱৰ কেইজনমান মানে দুষ্কৃতি মানুহে দিছে আচলতে মেইন ঘটনাটো কি হৈছে মেইন ঘটনাটো মানে ইয়াতে আমাৰ মাটি ৰাইজে মোক দিছে আৰু এইখিনি চেণ্টাৰ বান্ধিবৰ কাৰণে দিওঁতে আহি কিনে ঠিকাদাৰৰ দাবী ধমকি দি গ'ল বান্ধিব নোৱাৰে ইহঁতৰ মাটি বুলি কৈছে ইহঁতৰ নিজৰ মাটি কিন্তু সিহঁতে মোৰ এৰিয়াত নপৰে সিহঁতৰ বেলেগ অংগনবাড়ী চেণ্টাৰ আছে সিহঁতৰ চাৰ্কুল গেৰুৱাপাৰা চাৰ্কুল আমাৰ সৰুপেটা চাৰ্কুল মাটিটো কোনে নামৰ আছে মাটিটো আমাৰ বগেমাৰী ৰাইজৰ কিবা আছে নামত আছে কিবা মাৰপিট কৰিবলৈ দম দিছে নেকি মাৰপিট দম কৰিব মানে ইহঁতে মানে আহিছিলে তাৰমানে ইয়াত বান্ধিব নিদিয়ে বুলি কৈছে আৰু তাৰমানে কোনে ভাৰেগাঁৱৰ দুষ্কৃতি কেইজন মানুহে চৰকাৰৰ কি জনাব চৰকাৰৰ ওচৰত মোৰ এইটোৱে অনুৰোধ যে আমাৰ মডেল চেণ্টাৰখন বান্ধিব দিব লাগে মোৰ এৰিয়াৰে যি ST ৰিজাৰ্ভ কোটাৰে তাত ইহঁতে মাত মাতিব কোনো কিবা নাই নহয় আৰু যোৱাকালি আমাৰ ADC বাইদেউ আহি কিনে নিজে পৰিদৰ্শন কৰি গৈছে আচলতে এইটো এটা চৰকাৰী অনুষ্ঠান হয় জনাইছে নে জনা নাই আপুনি এইটো মই ADC বাইদেউক জনাইছোঁ আমাৰ পিংকি দেৱনাথ বাইদেউ কি ক'লে তেওঁ কৈছে ইয়াতে চৰকাৰী অনুষ্ঠান বনাব পাৰিব চৰকাৰী ৰিজাৰ্ভ মাটি গড় চাপ নেকি বুলি কৈছে মাটিৰ গণ্ডগোল লাগি আছে ইয়াতে হয় সেইটো কৈছে ৰাইজৰ কি কৈছে ৰাইজে ইয়াতে বান্ধিব অনুমতি দিছে ৰাইজৰো সেইটোৱে একো কোনো আপত্তি নাই তাৰমানে বান্ধোতে ইয়াতে বেলেগ মানে চাৰ্কুলৰ মানুহে আহিয়ে বেলেগ গাঁৱৰ মানুহ আহিয়ে তাৰমানে SC ৰিজাৰ্ভৰ পৰা মই এপইণ্টমেণ্ট লোৱা তাৰপিছত ইয়াতে মানে ইহঁতৰ কোনো এৰিয়াই নপৰে মোৰ আইনৰ কি ব্যৱস্থা ল'ব যদি বনাব নিদিয়ে আইনৰ ব্যৱস্থা মানে এইখিনি আমি DC ছাৰক জনাইছোঁ ছাৰে কি সিদ্ধান্ত লয় এতিয়া তেওঁলোকৰ ওপৰতহে আমি এতিয়া একো ক'ব নোৱাৰোঁ না ফিডবেক মানে কালি বাইদেৱে কৈ গৈছে এই মাটি কিবা চাব আহিব বুলি কৈছে আৰু বাইদেউটো কালি ST ৰিজাৰ্ভ কোটা যদি ইয়াতে কি বেলেগৰ কি আপত্তি সেইটো কথাটো কৈছে मा फोरमायलांनो सानो आच्छा खुलुमबाय गासैनिसिमबो जोङो दिनै नैबे बगाइमारि गामिनि जा हानि जेंना थामहिनबा नैबे जों दा जे फोथाराव गसंना दं बे फोथारखौ बे बगाइमारि गामिनि बर' रायजोफोरा रायजो जानाय समनिफ्रायनो बिथांमोना बेंनानै दंबोयो दिनैसिमबो दं आरो जिमानसिम माहारिया थागोन नैबेसिम थागोन दा बे हाखौ नैबे साखाथिनि गुबुन हारिनि सानैसो गाज्रि गोसोनि सुबुङा जोंनि बगाइमारि बर' रायजोनिफोरनिफ्राय सेनानै गावसोरनि मुङाव खालामनो नागिरदों आरो बे खौरांखौ जोंनो नैबे बगाइमारि रायजोनि सुबुं बिथांमोना जोंनो फोरमायहरनायाव जों दिनै बरपेटा जिल्लायाव थानाय गासै समाजारि आफादफोर बरपेटा जिल्लानि बर' थुनलाइ आफाद बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बरपेटा जिल्ला आरो बजालि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बरपेटा जिल्ला आरो जों बरपेटा आरो बजालि जिल्ला मोननैनिबो ट्राइबेल संघनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै नैबेहाय रायजोफोरजों लोगोसे जोङो बिथांमोननि नैबे जेंनानि सोमोन्दै बुजिलायनो मिथिलायनो नाजायो आरो बेहाय जों गासैबो आफादफोरा जयै गामिनि रायजोफोरजों लोगोसे मोनसे जथुमानि गेजेरजों जोंनि बे जेंनाखौ माबोरैहाय बोस्रांनो हायो जों बेनि थाखाय सावरायलायनाय जायो जों दिनै बे सावरायनायनि गेजेरजों रोखा रोखा नुनो मोन्दों जोंनि बगाइमारि रायजोआ नैबे हाया 1987 मायथाइनिफ्रायनो आसाम सरकारनिफ्राय जा एलट मोननाय जि फोरमान बिलाइ बे फोरमाना जोंनि रायजोनि आखायाव दङ आरो बेबायदियै जों दिनै रायलायनानै बेखौ थि खालामनाय जादों 1987 मायथाइनिफ्राय सरकारा बे हाखौ जा बायदिहाय होदों बे हाया दिनैसिमबो आरो इयुनावबो बे बगाइमारि गामि रायजोनि आखायावनो थानांगौ बेखौ दिनै नैबे गोदानै फैनाय आसाम सरकारनि जा बसुन्धरा बे बसुन्धरानि गेजेरजों जायखौ जिअ'टेक खालामनाय बुङो बेखौ बे गामिनि गावबुरा
लोगोसे बे गामियाव गोग्लैनाय जाय मण्डल बिथांमोना गोरोन्थियै फाव फान्दायनानै बे सानैसो फाव फान्दायगिरिनि सावगारिखौ होनानै बे हाखौ जिअ'टेक खालामनाय जादों आरो बेबायदिनो बिथांमोना बे हाखौ गावसोरनि दाबि खालामनो लानो नागिरदों। जों बेखौ दिनैनि नैबे जथुम सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ दुखु फोरमायो आरो बेबायदि जेन इयुनाव खामानि दाजाथों नायबा मावग्राफोरा बेखौ दा मावथोंसै जों बेखौ खावलायनाय जादों। आरो जोंनि बे गासै आफादफोरनि सावरायनायनि गेजेरजों दिनै जों नैबेखौ थिरांथा खालामनाय जादों बे हाया जाबायदिहाय दंमोन आगोलावबो इयुनावबो थाथों बे थांखिखौ जोङो जोंनि जिल्ला बेंगिरि जोंनि आसामनि मन्त्रि हा बिफाननि मन्त्रि गाहाय मन्त्रिजों लोगोसे जोंनि ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि जोंनि BKWSC बर' कसारि अनसुंथाइ हायुं खुंथायनि जा मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिम लोगोसे बे अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिथां आदित्य खाख्रानिसिम दैथायहरनानै जों बेनि सायाव मोनसे मोजां फिथाइफोरखौ मोननायनि मिजिंजों जों खामानिखौ मावनो थाखाय आवगायदों। आरो बेनि फारसेनो जुदि बे सोंखारिग्रा नायबा बे फोथाय खेबस' खालामग्रा बिथांमोना जुदि बाराद्राय बेनि सायाव नाजानानै हाखौ एमब्राब्राय सेना लाथाबनो नागिरोब्ला जोङो नांगौ बायदियै बेनि सायाव जोङो गासैबो आफादफोरा खौसे जानानै सोमावसारनायनि हाबाफारिखौ लागोन। जों बेखौ थिरांथानि गेजेरजों गासैबो सावरायनानै जों बेखौ दिनै फोसावनाय जादों। जिहेतु बेवहाय गभर्नमेन्ट अनुस्थान जिहेतु अंगनबादि सेन्टार गायसननो नागिरदों बेखौबो बिथांमोना बादा होदों होननानै जों मिथियो। बेखौबो खोनादों बेहाय मोनसे मडेल अंगनबादि सेन्टार फैदों बेथ' सरकारि फसंथान आरो बेबो बे STनि नामाव फैदोंनो आरो बेखौबो नैबे फोथारावनो गायसंनायनि थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामनो जों जायगाखौबो नायबाय खामानियाबो जागायबायमोन। जि सानखालि खामानि जागायदोंमोन बेहाय नैबे जायफोर सुबुंफोरा बेहाय थगायनानै बे हाखौ लानो नागिरदों बिथांमोना फैनानै नैबे गामि रायजोफोरखौ आरो बे खामानि मावग्रा बिथांमोनखौ बुंफैदोंनो जे बे खामानिखौ नोंथांमोना सोरनियाव सोंनानै मावखो बे हाया जोंनिसो जोंनियाव सोङालासिनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हाया बेबायदिहाय बुंनानै बिथांमोनखौ खामानि मावनायखौ दोनथ'दों एबा बादा होदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। जिहेतु गोबाव समनिफ्राय बे हाखौ रायजोनि आखायाव दङ इयुन समाव बिथांमोना जुदि जबरदस्त खालामनो नागिरबा बिनि सायाव संगठन आरो रायजोफ्रा मा राहा लागोन? जों बेखौ बुंबायानो बिसोरो एमब्राबा बेखौ सेनो लानो नागिरोब्ला जोङो सरकारनि सेराव दाबि खालामनायजों लोगोसे जोङो गोख्रोङै बेनि हेंथायै बर्तमान সময়ৰ बरबৰী गाঁৱৰ আবেষ্টনীত থকা যি বগাইমাৰী এৰিয়াত থকা যি ভূমি সেই ভূমিকেন্দ্ৰিক যিটো সংঘাত চলি আছে ইয়াত আচলতে জনজাতীয় লোকৰ বাসস্থান হয় আৰু এই জনজাতীয় লোকৰ বাসস্থান এৰিয়াত বহু বছৰ আগৰ পৰাই তেওঁলোকৰ হাতত আজি ডকুমেণ্টছ আছে 1987 চনতে সেই সময়ৰ অসম চৰকাৰৰ পৰা তেওঁলোকে এলটমেণ্ট পাইছে আৰু সেই এলটমেণ্ট পোৱা নথিৰ জৰিয়তে আমি এটোৱে স্পষ্ট হ'ব পাৰিছোঁ যে আচলতে অতি পুৰণি কালৰ পৰাই তেওঁলোকে এই ভূমিখিনি সুৰক্ষা কৰি তেওঁলোকে ৰাখি থৈ দিছে। কিন্তু যোৱা কেইদিনমান ধৰি যি আমাৰ অসম চৰকাৰৰ দ্বাৰা বসুন্ধৰা আঁচনিৰ জৰিয়তে নাম অন্তৰ্ভুক্তিকৰণ বিভিন্ন সংস্থাসমূহক লৈ পেলাই বিভিন্ন NGO ক্লাবসমূহক লৈ পেলাই যিটো এটা তেওঁলোকে আবেদন কৰিবলৈ নিৰ্দেশ দিছিলে সেই মৰ্মে আজি তেওঁলোকে যিটো এটা গ্ৰুপে যিটো এটা ফৈদে এই ভূমিখিনিত এই ৰাজহুৱা ভূমিখিনিত তেওঁলোকে অধিগ্ৰহণ কৰি পেলাই বসুন্ধৰা পৰ্টেলত এপ্লাই কৰিব বিচাৰি পেলাই যিটো জিঅ'টেক কৰিব আহিছিলে সেই জিঅ'টেক কৰিব অহা সময়খিনিত এই আমাৰ জনজাতীয় ভাইসকলে এই আমাৰ জনজাতীয় মুৰব্বীসকলে অতিশয় দুখ পাইছে। কাৰণ এই মাটিখিনি অধিগ্ৰহণ কৰি থকাৰ কাৰণে ইয়াত এটা ৰাইজ আছে, ইয়াত বড়ো জনগণ আছে, জনজাতীয় লোকসকল আছে। গতিকে কিবা যদি তেওঁলোকক লাগে তেতিয়াহ'লে তেওঁলোকৰ ওচৰত প্ৰথমতে পাৰ্মিশ্যন ল'ব লাগিছিল আৰু পাৰ্মিশ্যন নলোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে অতিশয় দুখত ভাগি পৰিছে আৰু বৰঞ্চ পাৰ্মিশ্যন লোৱাটো বেলেগেই কথা। তেওঁলোকে বলপূৰ্বকভাৱে এই ভূমিখিনিৰ ওপৰত অধিগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে যিটো চলিবলৈ কৌশলে প্ৰচেষ্টা কৰিছে সেইটো আচলতে নিন্দনীয়। বৰ্তমান সময়ত সকলোৱে জ্ঞাত যে আজিৰ যুগটো হৈছে